हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबो गासैखौबो बरायबावनायजों लोगोसे नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां खबर लाना फैदों आसाम पुलिसनि बेनो जाहैबाय सब इन्सपेक्टर इउबि लेभेलनि एग्जामा जासिगोन फाइनाल डिक्लेयार खालामबाय लोगोफोर आरो नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलोड खालामनो हासिगोन थ' गोबाङानो दाखालि बावै फोथायाखैमोन आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन लोगोफोर बेनि एग्जामा 20 सेप्तेम्बरावनो जागोन होनना बुंदोंमोन नोंथांमोननि थाखाय अफलाइन मोनसे पिडिएफ फाइल लाना फैदोंमोन नाथाय आं लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनै अफिसियेल पेजआवनो देखायगोन लोगोफोर नोंथांमोनाहाय फोथायनांसिगोन अफिसियेल पेजआवनो डिक्लेयार खालामबाय लोगोफोर दाखालि बावै होथ'वाखैमोन बिनि थाखायनो नोंथांमोनाहाय फोथायनो गोब्राब मोन्दोंमोन जानांगौ दानि लोगोफोर गोबाव खालामालासिनो थांनोसै जों अफिसियेल पेजआव थांनोसै आसाम पुलिस इउबिनि एग्जाम रिटेन डेट आरो लोगोसे एडमिट कार्ड डेट गासैखौबो नोंथांमोना डिटेल्सखौ मोनजोबगोन बेनिखायनो भिडिअखौ धोर्ज हमनानै नायलांदो आरोबाव लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेलेगल होना लादो लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोना गिबियै गासैखौबो आपडेटखौ मोनबाय थागोन दा फाइनाली लोगोफोर आं फैबाय आसाम पुलिसनि वेबसाइटआव नोंथांमोना अफिसियेल पेजआव थाङोब्ला नैबेबादि इन्टारफेस मोनगोन बेवहायनो गासैबो डिटेल्सआ जायो लोगोफोर लेटेस्ट नटिफिकेसन नोंथांमोना नायबाय थानो हागोन आसाम पुलिसनि वेबसाइटखौ नोंथांमोना मिथिखागौ बेनो जाबाय aslprb.assam.in नोंथांमोना बेहाय थांबानो नैबेबादि अफिसियेल पेज मोनगोन बेवहायनो गासैबो डिटेल्सआ दंखायो एडमिट कार्ड डाउनलोड पर्टेल थ' लोगोफोर बेबायदि मोनगोन जेब्लानोखि एक्टिभ जागोन एडमिट कार्ड लिंकआ दा लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव अफिसियेल नटिफिकेसन देखायनोसै बेनो जाबाय लोगोफोर 2 सेप्तेम्बराव फैदोंमोन बेनि लेटेस्ट नटिफिकेसना अफिसियेल पेजआव होबाय लोगोफोर दाखालि बावै अफिसियेल पेजआव होथ'वाखैमोन जास्ट एग्जामनि डेटखौल' माने एनाउन्स खालामदोंमोन लोगोफोर दा आं नोंथांमोननि गेजेराव लेटेस्ट नटिफिकेसन देखायनोसै थ' नोंथांमोना नटिस निउआव थांनानै बेवहाय क्लिक खालामबानो गासैबो डिटेल्सआ फैगोन दा आङो डाउनलड खालामखाबायमोन लोगोफोर आं दायो नोंथांमोननि गेजेराव डिटेल्सखौ होनोसै लोगोफोर बे फैदोंमोन दिनै फैदोंमोन एबा 2 सेप्तेम्बराव फैदोंमोन आरो बिनि एडमिट कार्डखौ नोंथांमोनाहाय गाबोननिफ्राय डाउनलड खालामनो हासिगोन एबा 3 सेप्तेम्बरनिफ्राय डाउनलड खालामनो हासिगोन आरो बिनि लास्ट डेटआ लोगोफोर 16 सेप्तेम्बर नोंथांमोना बिनि गेजेराव अनलाइन एडमिट कार्ड डाउनलड खालामनांगोन लोगोफोर नैबे जाबाय लोगोफोर 3 सेप्तेम्बराव नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन आरो बिनि लास्ट डेट डाउनलड डेटआ लोगोफोर 16 सेप्तेम्बर नोंथांमोना बिनि गेजेरावनो अफिसियेल पेजआव थांनानै डाउनलड खालामदो आरो बिनि एग्जामा 20 सेप्तेम्बराव रोखा जाबाय लोगोफोर आं सिगाङाव बुंदोंमोन 20 सेप्तेम्बराव एग्जामा जागोन होनना बुंदोंमोन थारैनो सैथो जामारबाय लोगोफोर आरो बे एग्जामा गासैबो नोंथांमोननि अल डिस्ट्रिक्टआवनो जागोन नोंथांमोना लकेल डिस्ट्रिक्टआवनो हेडक्वार्टारावनो एग्जामखौ लिरनो मोनगोन लोगोफोर थ' आसा खालामदों भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरोबाव लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अल होना लादो लोगोफोर आं दा बावैनो आसाम पुलिसनि जिके लाना फैगासिनो दङ प्रिभियास कुइसन पेपार नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थानो खावलायबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय